YouTube channel आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौ बरायनानै लाग्रोबाय दखानाव थांनोसै जोङो दा ओंखारबाय न'निफ्राय ओंखारजेनबाय जोंनि बारा गोजान नङा नालाय 500-600 मिटारसो जागोन नामा न'निफ्राय एसे बारा जानो हागौ नै गय बागानफ्रा ग्रोम ग्रोम जाजोब्बाय एबार फिथाइ थाइदों गाहाय गाहायावनो ओरै जोंनिफ्राय थांनाय बे लामाया सेन्टारसिम खावला सेन्टारसिम थांनाय लामा बेयो गय बागान सारि सारि गय बारि बर' गामि जोंनिफ्राय अरुणाचलआ बारा गोजान गैला नै हाजोआ 10 किल'मिटारसो दंबावो आरो बै गय बागान नुहुरनाया जोंहानि बे दंफां बागाना नै लबार बागान दं नै अब्ला सेन्टार सफैबाय नै ओइ खोलाहासो जोंना दखाना नेट नायदों नेट नाङा जायगायाव दं सासे अब्ला सेन्टारनि हाइस जौसिन दखाना नैबेनो गलाया नैबे सेकेन्ड हार्डवेर दखान बिउटि पार्लार मालिका हाबलांबाय नै खावला सेन्टाराव बिउटि पार्लाराव हाबनो माने बेनो मालिका हाबलांबायलै न' सिङाव नैबे मेकानिक साइकेल मेकानिक मोनफैबाय नै आंनि गलाया बयनिसाय गाहायसिन एखेबारे हाबसोसो थार्ड क्लासथार आरो दखाना आंना साइजआ मडेला बेबायदि अबस्थायाव दं आरो नै खेवबाय बाहेरायाव बरनजोबनांगौ दा बायदि जानला मानला दंजोबो आरो दा ओरैजाय मेथाइ दं ओरैजाय जाब्रा जुब्रा बेबायदि अबस्थानि ओमफ्राय नायदो गेस सकेया मोननै ओरैजाय बे साहा फुदुङो बेयावबो गाइखेर फुदुङो हास्लाबाबा ओमफ्राय ओरैजाय दरजा होथेनाय बेबायदि अबस्था जों कार्टन बायदिसिना दामायजोबनानै दोननाय दङ थांनाय बोसोरनि बे माबाया थान्दाया फान्थामोन एक्सपायार थांजोब्बाय देग्लायबो मोननैसो एक्सपायार थांनो हागौ नैबे सुइट बन क्रिम होनाय नैबे पप काटारस थान्दासो दङ आरो